टिल्लु माइ सना टिल्लु आया लोमजालायबायनो गोसाथार आं थांनि गाबोन फैफिनगोन मा आया लोमजाबावबाय थांसैर' टिल्लु थाथ' आं थांसै मानो एसेबां हाखु दाखुयै थांनो नागिरदों सना गाबोन थांबाबोथ' जायोना नोङो न'आव मैयाल'सो फैबाय दिनैनो थांबावनोसै औ थांसै आं माबा गिनाय मोनदों आं बे लैथोसि बुरिया मोजाङैनो होनो हायखौ थाथ' आं थांसै अरे र' आं दोनैनि नोंलाय मानो दोनहैनो नङालै ससे दोनहैगोन आरो जाम्बिलाय नाङा टिल्लु नों न'आवनो था आं हारसिं थांगोन दे ओरैनोबा दिनफोरा बेसेबा गाज्रि जादों सिखावफोर हाबबाय बायनानै माबा खावना लांगोन आरो खैजानाखौबो खावना लांगोन नङाबा बिनिखायनो नों न'आवनो थाथ' आं फैयागोलागि आं न'आव थांना फैनि आं गाबोननो फैफिनगोन दे माथ' ससे दोनहैबालाय माथो जायोखाय सोरथ' लांनो बे सानाव सिखाव फैयाना ओरैनोबाबो फैनोबो हानायलै टिल्लु मा बुजिथारा आं थांसै थांबाय मा जाबावनो बेजोंबो आं ससे दोनहैबा मा जायो देनाय आं माबा न'सिम थांगोन नामा आरो मैयाल'सो थांना फैबाय दिनैनो थांलायनोसैनो लैथोस्रियालाय मानो नाया नायगोन ना मालाय बेबो लैथोस्रिया बेफोरबायदि नङायानो बियो एसेबां गाज्रि नङा लोमजाबाबो नाया मा जाबावनो मैयाल'सो फैबाय दिनै थांबावबाय नै टिल्लु नों हारसिं जालायबाय नङा हामबायानो होनबाय मैया बे हामनाय मानसियानो दसेनो लोमजाब्रबबाय आरो मा बेमार जादों बे आइनियाबो नायहैनो लुबैदों आं मानसिखौ नाथाय दा आरो बादा होदोंना थांनोबो होआखै बोरै थांनो बिदिबा नांज्लायगोनसो अबेबा मानसिफोरनि गेजेरावनो मा खालामबावनोलै टिल्लु उन्दुना थाहैथ'नोसै खोमालै टिभि आरो मबाइलखौबो बेसे नायनो मेगनफोरासो आलौलायलांबाय दुब्ला उन्दुहैथ'नोसै आं बिजुलियाबो गाबोनसो फैसिगोनबा गाबोनबा फैगोना फैया आरो ओरैनोसो फैगोन होनदों खोमा गोसोखां आं नोंखौनो रावखौबो गोसोखाङा ओरैनोसो खनदों सोरनि फन हेलौ मा खालामदों दङ आं ओरैनो सल' खननानै नों सोरमोन लायो बावबाय नामा आया नोंजोंलाय माला रायज्लायखो दे आङो बावजासै गंसेबो रायज्लायफेराखै रं नाम्बार नांदों साला फाल्थु मानसिलै आं बिजित सोर बिजित आङोलै दाख्लैदि माबा अम्बिकिया आंनो फन हरनाया नोंसो साला नोंनि नाम्बारखौ आङो सेभ खालामाखैना बेनिखायनो सिनाय हायाखै नोंलाय मानोथ' सेभ खालामनानै दोनदों आंनि नाम्बारखौलाय आंखौलाय मानो नांगौ मानो नागिरखो नोंलाय नङा माने नोंखौ नागिराखैमोन र' नोंनि लोगो अम्बिकाया मोजाङै दङ ना माने आदाया सोंनो होदोंमोनलै कर्टिं आदाया थैबायसो नामा इबा होननानै खेबसे खबर लानाय होननानै बुंबाय नालाय बिनिखायनो आंबो लाबाय नोंसोरबायदि धकेबाज थार्ड क्लास मानसिफोरनि थाखाय थैगोन नामा बेलाय थैया रावबो थैया आंबो थैया मा नोंसोरबायसि आंलाय माला बेफोरबायदि धकाहायफोरखौ आं रावखौबो धकाखौनो होफेरा बयबो बिदिनो बुंखायो दे नोंखौ मोजां नोंबोसो बेफोरबायदि खोमा फोथाया आं रावखौबो गोसथोनायाथ' गैया देनाय आङो गोसथोफेराखैबो थेवब्लाबो आं मालायफोरनिखौ नुयोबो खोनासङोबो नोंसोर सेंग्रा जाथिफोरखौनो माबा गैलालै आंहा बिसास गैला खोबसो थगायबा थगायनानै फैबायना थैयाखै होननानै सोंनो होलायदों आरो ओरैबायदि गाज्रिब गावगाया थैयाखै न' मोजाङै दङ पापि मानसिफ्रा मोजाङै थाखायोलै जेबो जाया बिसोरनिया मोजां मानसिफोरनियासो जायो मिथिबाय मिथिला दे आं बेफोरखौ जिखिजाया आं बेफोरबायदि नङा होनबा माबायसि मोजां ना गाज्रि दा नों गावखौनो गाव मिथिगौ आंलाय मा मिथिगौ जिखिजाया आं फोथाया आरो बेखौसो बुंदों हाब अम्बिकिखौ थगायबा थगायनानै बिराद मोजाङै संसार जागासिनो आरो बियो जाथों मालाय संसार जानायखौ मेगनबो साया देनाय थेवब्लाबो अम्बिकिखौ मानो थगायनांगौ आदाया बेफोरबायदि थगायमारनाङामोनथ' थगायथारनाङा मिथिबाय थगायथारनाङा गोसोजों गेलेयो नामा सोरबा फाल्थु मोनदों पापिया साला दे दोन रायज्लायबाय थानो सम गैया आंहा जिखिजाया नोंनि बिदा जायोना फंबाय जायो करथें ना सरथें बेखौ खिन्थाबानो जाबाय अम्बिकिया गोदान मोनफैबाय होननानै बा गोदान मोनफिनबायानो दे बिदिबा मोजांसो होमबानिया आदाखौ बावनो हागोन टेनसनफोराबो खम जागोन मोनथिगौ दे नोङो बिनि टेनसना मोजां जायोना जाया सालालै धकेबाज गोजा नोंसोर दं थैयाखै दे अम्बिकिया थैयाखै गोदान मोनफिनबाय होनना बुं दे जागोन दे फन हरनायखाय गाज्रि मोननाङा आरो दे आं आदा बायदि नंखाया दे नंगौ नङा बेफोरखौलाय दा इसोरासो मिथिगौ बा नोंसो मिथिगौ जायखिजाया बेफोरबायदि थगायनाङा मिथिबाय नोंबो जुदि सोरखौबाफोर गोसथोयोबा बेफोरबायदि थगायनाङा बेफोरबायदि मानसि थगायसुलाफोरखौनो आङो मस्ला होनोसो लुबैयो मिथिबाय मेगनाव बानलु थुफ्लेजोबना होनो लुबैयो आङो
नंगौ नामा? मिनिनाङा सिरियास खोथा बुंदों आं मोनथिबाय नंमारगौ नंनायालाय दे दोन औ दे माबायसि बिबो आंखौसो रायबाय थायो थेवब्लाबो रायज्लायनो मोजां मोनदों आं आंखौ रायबाबो एकदम सिदा सादाखा सिख्लाया नुनायावबो मोजाङानो दे आं प्रफाइलाव नुदोंना वाट्सएपाव सेभ खालामना नायदोंमोन आं गुफुरानो साइज दङ बेबो खुन्दर आदाया आंखौ सोंनो होनायानो थाङाखै आं ओरैनो बानायनासो बुंदों नङा आंनि सिगाङावलाय बुंदोंमोन दिनै थैबायसो ना मायोबा होननानै थेवब्लाबो फन खालामनाय होननानै बुङाखैमोन आंसो खालामदों थैनोबो हानाय ना कमजरि गोसोबो थायो सोरबा सोरबि सुइसाइद खालामसोयो मानसिफोरा बेनिखायनो गिखांनायबो मोनो आयै सफैबाय आङो सफैबाय सफैबाय औ आयै सफैबाय साबियाव बाव दङ थां टेबोलावनो दोनदों आङो सफैबाय नों बिजुलि औ सफैबाय थांनाय बाजै साहा फुदुंहैनाय आंनि थाखाय साहा लोंनो लुबैसोदों आङो आइनोबो फुदुं आयै नोंबो लोंगोन ना औ एसे फुदुंहाय र' फुदुंहैनि र' मालाबाबो बेफोरबायदि बिफेरा आंनाव साहा दिनै मानो बिखो आरो बाजैबो होनना बुंलायदों दिनै मा आसल मथे मा जामारदों बिसोरनिया जि जायै जाबाय थादों दे गावसोरसो मिन्थिसिगौ खाबसे फुदुंना होनि र' आयै बे लैथोस्रियाना एकदम बिराद दिस्टार्बलै आयै नों न'आवनो दंबाय थामानोमोन ना हा जेरावबोथ' थाङाखैमोन नोङो थाङाखैहाय बिहामजोनियाव सोंनो हाया नामा बरावबो थांनानै थाङाखै आङो बिखायादि बेसे खाब मोनगासिनो आंसो मिन्थिगौ बापरे बाप ओरैबायदि गोमाजानो गिदों जोंनि न'आवलाय माला सिखाव हाबफेरो दे सनायाबो एसे बुरजाना बेनि थाखायनो गिनाय मोनदों गथ'आ सिखावाबो जाया नङा जायो दिनै गुबुन गामिफोराव नायहैनि र' आंबो दङ दे बेयावनो आयै नों बेनिफ्राय थां लैथोस्रिया साहा फुदुंना लाबोगोन अबावबा बेयाव नों थां बाहेराव आं सनाखौ नायनि दंना गैया बेलाय दासो फुदुंनो थांदों जाथ'वाखै दे साहाया नायनाय आंबो नायनि दंना गैया दङ सनायालाय रावबो लाङाखै रावबो सिखाव फैयाखै हाथायावब्लाबो नायनि माबायदि सनाया उनाव नायनो हागोलै आयै मानो बुजिया बे साहा फुदुंनाया मा दानो जागोन आरो गेसावसो फुदुंदों खोमा बियो थां नों बाहेराव थांथ' दायो माबागोन दे आं दरजाखौ मारिना दोनसै दायो फै दे आयै दायो खिन्थिगोन आङो बियो नुफ्लांबायबा एसे दिगदार जागोन ना अबावबा दे जागोन दे एसेबांथ' गिनांगौ नालाय गियाबा आयै गियाबा आजिखालिनि जुगाव रावखौबो फोथायनो हाया मिथिबाय थां बाहेरावनो दोन आंनि साहाखौबो आंथ' साहा लोंनो लुबैनानै थायाखै थेवब्लाबो खायदा खालामनानै आं बेखौ फुदुंहैनो होदों मानसियानो माबा दिस्टार्ब खालामफैबाय थायो माबा सेया खालामबाबो माबा जोंफोरजोंसो सिथाब फैबाय थायो मा मोनखाङोबा सोबबागासिनो सोमानोसो लुबैयो आं दे नायदो खुलिनानै आं थांसै दे दरजाखौ खिन्थु आं मारिना दोनथ'गोन दे आयै दसे उनाव फै दे जागोन दे आरो नोङो माबा सनाखौ मानो एसेबां गिदिर बाक्सुआव लाबोनांगौ नोङो हा गेलेरनो एसेबां बाक्सु गिदिरखौ लाबोदों नोङो फिसा थेमायाव लाबोबाबो जायो आरो माबायदि बाक्सु बियो एकदम आलादाखा बे बाक्सुआ देन्जारथार माने थालाफोरखौ बुखावबाबो माबानो नागिरा बिनि थाला साबिया देन्जारथार बेनिखायनो आं लाबोदों बेखौनो आङो आंनि थाखाय स्पेसियेलि बानायनो होदों बाक्सुखौ दे नायदो दानिया बे आयाबोदि आंहाबा मा टेनसन माथो एसेबां गोराहाय दङ र' गोमायाखै बाक्सुआव दङ र' सुकुन मिल गया मुझे सुकुन दासो गोसोखौ स्रां मोनबाय दे जेरै दोनदोंमोन बिदिनो दङ दे बिखाखौ दि जा ख्लाब मोनखादोंमोन आङो सोरबा लांबाय होननानै आइखौबो फोथायनो हायाना दसेनो बबेबा थांब्रबना होयो आरो बे लैथोसि सैथानखौथ' एख' बिसास गैया आंनि सना खजाना नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि सना नों गैयाबाना बे बुहुमाव जेबो गैया आंहा आं बुंदोंना नोंनो आंनि लाइफ दे आबै जिरायगोन र' आबौ बियानियालाय अबावथ' सफैबाय बियानि दे जिराय जागोन दे बियानि जगोन माथो खालामबाय दङमोन नोङो दङहाय ओरैनो टिभिफोरखौनो नायलाबायना दङमोन बियानि मा खालामगोन मा खालामा मोननानै दे होमबा आबै जिरायथ' आङो दुगैनो थांनि र' गरम मोनसोदों दे आबौ दे
लाइन गारिजोंनो फैदोंबा बियानि? औ बियानि बासजों फैदों आङो। अनसुमाखौसो हेन्डसाम नुसिबायहाय मला नायबाबो हायाखै आं। नाथाय थांबाय एसे नायबावनो नागिरदोंमोन। जावायसोआलाय उन्दुलांदों खोमाहाय बियो। रामसिं आबा ओजों फैलाय मा खामदों? आंना आइ बिखुनजोआ सफैबाय माथो। उन्दुलांदोंमोनलै आङो आइ। मानोथ' फैखो उन्दुनाय मानसियानो? आं उन्दुहैफिन थां। नाङा उन्दुथ'लाय। ओमफ्राय लाइन गारियावनो फैदों होनदोंमोन ना? औ लाइन गारिजोंनो फैदों। गारिबो गैयाना स्कुटिफोर थाबालाय स्कुटिफोरजोंनो फैनो हागौमोन। औ बेनोथ' जादों र'। गंसे बायना होनांगोन र' आइ आं नोंनो। होमबाना नोङो फैबाय थानो हागोन। नुदों बे बोरायाना ओरैबायदि फुस्लायो जों आइखौ। आंखौ गोसथोस्लायस्लाय आइखौनोथ' थोबानो जायोमोन ना बाल। नाथाय गुन्दा बोरायनो गांसो गोरलैसो नांगौ। दे आयै थां दख'ना गानस्लायनो नामा रुमावथ'? गानस्लायगोन र' लासैनो। फैनायाव जेबो उसुबिदाथ' जायासै? इसे जादों उसुबिदा बापरे बाप। दिनै बासाव ओरैबायदि मानसि जादोंना खस्थ' मोनलाय लांदोंमोन आङो। बेनिखायनोथ' स्कुटि गंसे बायना होनोसै आं नोंनो आयै। स्कुटि गंसे बायना होबाथाय नोङो थांलाय फैलाय खालामबाय थानो हागोन। जेबो टेनसन गैला गारिनि। औ नांगौथ' र' बियानिनो गंसे स्कुटि। एबार बायना हो बियानिनो स्कुटि गंसे। दे नोंसोर रायज्लायबाय था आं साहा फुदुंहैनि र'। थां फुदुंहैथां। आङो फिथा लाबोदों दे। थावनि फिथाबो लाबोदों, एन्थाब फिथाबो लाबोदों, लावदुम फिथाबो लाबोदों। आयै आं लावदुम फिथा जानानै मोजां मोनो। जों आरो आइया सावनो हालाना। दे आंनो बानायना जाहोबाय थागोन दे। एबारनिफ्राय फैबाथाय सानफ्रोमबो फिथा लाबोगोन आं। नों माथ्र बुंबानो जाबायसो। मा फिथा जानानै मोजां मोनो, मा फिथा लाबोनांगौ। फिथाखौथ' गासैखौबो मोजां मोनो, नाथाय हाइस लावदुमखौ जानानै मोजां मोनो आङो। लावदुम फिथा सैथ्रा आं। थावनिखौल' मोजां मोनो आरो एन्थाबखौबो नारेंखल होनायफोरखौसो मोजां मोनखायो आंहा। आइया फैदों मोजाङानो जादों र'। आं आइजों थानो हागोन। आइ थाबाथ' बोराया आंखौ डिस्टार्ब होनो हानाय नङा। आइ थाबाथाय सोंनायबो नङा नोंनि उदै सानाया हामबायना हामाखै होननानै। आइखौ 10 दिनसो लाखिखागोन आं। दे बियानि जिरायनाय र' आं नोंनि थाखाय दख'ना लायनो थांनि र'। गानस्लायनो हागोन। बा मा एसे मोजांलै आंनि बियानियाबो। जावायसोआ स्कुटि बायना होगोन होननायाव आं रागासो जोंगोन सानदोंमोन। नाथाय बायनासो होनो होदों माथो। बेखौनो गांजेमा गोसोम रानिया एसेबां गाज्रि मोनो नुदोंना? सोरगोआवसो मोनफैदों बियो सोरगोआव। जेबो बुजि मोना नाथाय गथ'आ। जावायसो मोजाङै दंथ'योना? मोजाङैथ' मा बुंबावनो आरो आइ बिखुनजो। गांजेमा गोसोम रानिया एसे बोरैबा खालामोलै आइ बिखुनजो। बे दा गोदान ना उनाव मोजां जालांगोन, मोजां मोनलांग्रा जागोन। मोनथिला दे आरो आयै। देहाय दे जावायसो सानबाय थानाङा। दा गोदान ना मास मोनसेयानो जाथ'वाखै। बियानि नै दख'नाया। दख'नाखौ गानस्लायहैनि र' आङो जावायसो। औ दे। मा होनना बुंबावनो आइ बिखुनजो, नोंनि फिसाजोआ आंजों उन्दुनायानो थाङा। हारसिंसो थायो। नायनोसै मा जायो उनाव। गोसथोलांग्रा जाबाबो जासै आरो बेसेथ' हारसिं उन्दुबाय थानोलाय बोरायलाय लांबाय। आंनि खोजानाया अबाव थांजोबखो? खर'र थाखानि खाजाना दंमोन बेयाव। अबाव थांजोबमारखो? आयै जों फैलाय। खुलि मा जाखो? मा जाखो आइ मा जाखो? आयै आंनिया खोजानाया गैला। माबा सनाया गैला। आयै नायनाय अन्थाइ गोजा जाना थाबाय। मा अन्थाइ गोजा जाजोबना थाखो? आंनि सनाया अबाव थांजोबखो? सोर पापिया आंनि सनाखौ लांजोबखो? सनाखौ लांना अन्थाइ गोजा सोजोबना दोनदों। आयै आंनि सनाया अबाव थांजोबखो? आंनि सनाया अबाव थांजोबखो? रावबोथ' सिखावबो फैयाखै जोंनि न'आव। आयै नोंथ' बुंदोंमोन न'आवनो दंबाय थायोमोन होननानै। बोरैथ' गोमाखो आंनि सनाया? बोरै अन्थाइ जाजोबना थाखो? मोनथियाथ' रखरा। बिहामजो सोरबाफोर फैदोंमोन नामा इ न'आव? ओहो आयै आं न'आवनो दंबाय थायो दे। रावबो फैयाखैमोन। मा सना गोमादों नामा आयै?
औ बेयावनो दोनदोंमोन सनाखौ बिजुलिया अबाव थांखो? आंनि सनाया अबाव थांजोबखो? खर'रनि सनामोन अबाव थांजोबखो? नों आंखौ थगायदों न'? नों अबावबाफोरबाबो थांदोंमोन खिन्थानाय नोङो। आं माबा सगावसो थांदोंमोन दसेनो फैफिनदों आङो। मा आयै नों सगाव थांनायमोन सनाखौ गाननानै? आं नोंखौ बुंखादोंमोनानो थांनाङा होननानै। ओइ लैथोस्रि सोरबाफोर फैदोंमोन नामा आइ गैयाव बुंनाय? रावबो सासेबो फैयाखै, गथ' मानसिबो फैयाखै। होनबा आंनि सनाया अबाव थांखो? सोर अन्थाइ सोना दोनदों बेफोरबायदि हा? जुदि रावबो फैयाखैबा? रावबो फैयाखै, आंनो दंबाय थायो न'आव। होनबा लैथोस्रि नोंनो खावदों न' आंनि सनाखौ? आंलाय मानो खावनो नोंनि सनाखौ बिजुलि? नोंदि सना दोनफैदों न'आव आं मोनथिनायानो थाङा, दासो मोनथिबाय। नों आंखौ डाइरेक्ट मानो बेफोरबायदि बुंखो बिजुलि? आंखौ एथ' गाज्रि सानदों नोङो बिजुलि? रावबोआनो जुदि हाबाखैबा जोंनि न'आव, रावबोआनो गैयामोनबा नोंल'सो दङमोन। नों खावाखैबा सोर खावना बुं? ओइ लैथोस्रि आंनि सनाया हरनोबा हर, नङाबा खिन्थु मोजां जानाय नङा खोथाया। औथ' नोंनि अनगाथ' बे न'आव रावबो गैया। आं सगाव थांनायावथ' रावबो फैयाखैबोमोननो। होमबा नोंल'सो हारसिं, नों लायाबा सोर लानो? बिहामजो नोंनो लादों न'? लायाखैलै आयै, नोंसोर आंखौ मानो सिखाव हमखो? आं बुंदोंना नोंसोरनि खजानाखौ आं नुनायानो थायाखैमोन। नों लायाखैबा सोर लांगोन हा लैथोस्रि? नोंनि अनगा रावबो गैयामोन, नों गावनो बुंबाय रावबो फैयाखैमोन होननानै। बेसेबां मोजाङै आं बेयाव ताला मारिना गालांदों। आं साबिखौ गालांदोंमोन ना? नों माने आंखौ नोजोर खालामबाय थाखादोंमोन खोमा। बिदियावनो आंबो माथा गरम साबिखौ गालांफ्लांनानै ओमफ्राय नों साबिखौ मोननानै आरामसे खुलिना लांजोब्बाय आरो न' आंनि सना मागाखौ। ओमफ्राय लांनानै नों अन्थाइ सोना दोनबाय आरो ना। आंनि सनाखौ हरनोबा हर नोङो लैथोस्रि हर। मानो बेफोरबायदि नोङो? आं खावाखै बिजुलि, आंखौ जानला मानला सिखाव होनना बुंनाङा मिथिबाय? आं दिनैसिमहालागै रावनिबो थाइसेबो फैसा खावफेराखै, आरो आं नोंनि सना खावगोन नामा? नों सना दोनफैदों ना मा दोनफैदों आं जेबोखौनो मोनथियाबो नुवाखैबो, नै दासो मोनथिबाय। सोरबा लांदों सोरबा लाङाखै, सोरबाया अन्थाइ सोना दोनदों, ओमफ्राय आंहासो दाय जाबाय नामा? ओइ लैथोस्रि नोङो आंखौ बुरबक सानना लादों नामायो? टिल्लुनि एक्स साला नोंनो खावदों आंनि सनाखौ। प्लिज लैथोस्रि आंनो हर, बे सनाया आंनिसो। नुवाखैबो खावाखैबो लायाखैबोलाय आयै। नों सानखौ एसेबां बेफोरबायदि सानोना? मानो साना? नोङो आंनि आदाखौबो बमब्रायना लानानै हाबा जाबाय, बिथिंजाय नोङो आंनि सनाखौबो खावना दोनबाय, खावनानै अन्थाइ सोजोबना दोनबाय। आदानो लागायजोबना होगोन र' नोंखौ, आदाया मोजां सानबाय थायोना। बिजुलि खुगा दं होननानै जानला मानला बुंबानो जायो नामा? आंबो बुंनो हायो, नाथाय आं बुङा। माथ्र आं मोनसेल' खोथा बुंगोन, आं सनाखौ नुवाखैबो खावाखैबो लायाखैबो। आरो जानला मानला आंखौ दाय हमनाङा मिथिबाय? आं सिखाव नङा। आंखौ गुरै मोननानै नोंसोर जानला मानला बुंबा जागोन नामा? फोथायनो हाया आं नोंखौ लैथोस्रि, फोथायनो हाया। ओइ लादोंबा हर होनदोंना? नोंनि अनगा रावबो लाखायाखै आं मिथिगौ। बेनिखायनोथ' नोङो जोंनि रुमाव हाबफैबाय थायोमोन ना? मिसाखौनो आंनि सुइस बर्डआ गाज्रि जादों होननानै चार्ज होनो फैबाय थायोमोन। सुइस बर्डआबो जेबो गाज्रि जायाखै खोमा नोंनिया, नों ओरैनोसो चार्ज होब्लानो फैबाय थायोमोन ना? खावाखै होनदों आं, खावाखैयानो मिथिबाय? थौ जाबायथ' गुमारि न'आव थांसै। र' आनै दसे खाबावनि, दे नोंबो खा। बोथिनै जाखानो हाखागोन, आं मोनामोन जानानै जोबोद मोजां मोनखायोसो आनै। ए भगबान, दे दसे खाबावनोसै होमबा। ओजों आरो आइया, आइखौबो नायनांगौ ना। आबैया मोजाङै दंथ'यो खोमा दे, आइ दङ ना आइया नायगोन। मानामुनि खादों ना माइलै नोंसोरो? ए जांग्रावसो माथो। औ आदा खादों र'। मार मोजां मैगं खादों दे खिन्थु नोंसोर सानैबो। आं मार गोथाव मोनखायो मानामुनिखौ, नाथाय जोंहा आइया खानायानो थाङालै। बिनानावफोरबो गैयाना, नङाबा खाफैबोमोन। आइयाबो आरो सोलाबबाबो आरो खानो बायो। मार टेस्टि मोनखायो आङो। जानोबालाय खाना होगोन दे जांग्राव। मोजांसो खाना होयोबा, एकदम खिरखासे खाखा दै आंनो। औ जागोन दे जांग्राव, नोंसा जाजोबोबा? जायो जानाया, नाथाय आं बांसिन मोजां मोनो जानानै। खिरखासे हरबा खिरखासेखौ आंनो जाजोबना दोनगोन। ओरैबायदि मोजां मोनो आङो, आरो बेदरजोंसो जाबावगोन आं। दे होमबा आदा खाना होगोन दे जागोनबालाय। जोंहानियालाय जाखाबाय खिरखासे, होमबा नोंनोबो खाना होनोसै खिरखासे। दे नोंसोर सानैनोबो मेथाइ जानो फैसा होगोन दे आङो। माबा जांग्राव, ओरैनोसो खाना होगोन जोंफोरो, फैसा नांलाया। गब्लि नोङो खस्थ' मोनाखैथ' दहायनिफ्रायनो एसेबां खागासिनो जख्रबलायनानै? खस्थ' मोननायालाय ओरै मोना, नै थेवबो गसंबायानो आङो।
खस्थ' मोना माने बांद्राय जख्रबना थाबाबो एसे साहांहां मोनो मोननायालाय। दे होमबा गब्लि खाना हरमार दै मार मोजां मोनखायो आं जानानै। जागोन दे। मोसौ नायनो थांदोंमोनलै आङो। नंगौ नामा? दे होमबा गुमारि खाना दोन दे आंनि थाखाय थांसै आं। जागोन दे आदा। जांग्राव नों जोबोद मोजां। नोंखौ नुबानोथाय गोसोखौ स्रां मोनलायो आंहा खुसि मोनखांलायो। मानोना आं नोंखौ सिरि सिरि गोसोथोखुमायो। नोंबो जुदि आंखौ गोसोथोनाय मोनबा बेसेदि मोजां जागौमोन आंनि जिउआ। नाथाय आं खरिखौनोलै नों अबाव गोसोथोनो नोंल' नङा रावबो गोसोथोनाय नङा। आनै मा मैगं खानाया मा सानबाय थाखो नोङो? खादो दा आरो गोबाव जाबा आइया रायगोन ना। बांद्राय गोबाव जाबाबो न'आव थांनानै खामानिबो मावहैनांगौ। खानि र' जांग्रावा मोजां मोनसेनो जानानै खाना हरनि जोंनिया ना? खादो होमबा माथो सानबाय थाखो खादो। खानोसै र' बैथिंजायसो मोजां मोजां दंसोयोमोनहाय दाखालियो। गैला बिथिंजायनिया जोब्बाय। बेयावनो खादो बेयावबो दंसाबो माथो नै जों मोनबायानो खिथखासे मानि। आरो जों सानैबो खागोन ना दसेनो जागोन। दिनै रावबो खानो फैयाखै माथो जोंल' न'? दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नायनानै बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव एसे फोरमायहरदो आरोना। लोगोसे जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। थाबैनो 50K खालामना होदो आरोना लोगोफोर। दासिमहालागै 50Kआनो जायाखै आंनिया। थेवब्लाबो जासिगोन आरोना जेन मैयाबो भिडिअ हगारनाय जायासै दाखालिबो हगारनाय जायासै। नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंनि प्रब्लेमखौ। बेनि थाखायनो आं हगाराखैमोन। दे होमबा लोगोफोर आं थांलायनोसै। नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनलायसिगोन। गाबोन हगारनाय जागोन खोमा दे लोगोफोर। थाथ'लायदो लोगोफोर थेंक इउ। आरो लाइक हरनो दाबाव दे लोगोफोर।